गिबियावनो गासै JSB एडभाइस 365 चेनेलनि गासै नायगिरि आरो साबस्क्राइबारफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं लाबोनाय जाबाय। दिनैनि कन्टेन्टआव आं स्पेसियली BTR Accordनि मावनो गोनां हाबाफारि लोगोसे दिनैसिम BTR नि सरकारनि बैसोआ 4 बोसोर राव आगान सुरबाय। बे 4 बोसोरनि गेजेराव BTR आव जाबादि BTR ओनसोलनि लेखा गोरों लाइमोनफ्रा फोरोंगिरियानो होन एबा बायदि 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिनि बिथिङावनो होन बिथांमोना आसाम सरकाराव जाबादि साख्रिफ्राव थिसननाय जादों बेबादिनो जोंनि BTC आवबो थिसननांगौमोन। नाथाय दिनै 4 बोसोर बाबेन लांबाय BTR थामहिनबा बिथां प्रमद बर'नि सरकारा। नाथाय बिथांनि सरकारनि समाव BTC आव जाबादि एपइन्टमेन्टनि खामानिया सोलिनांगौमोन बेफोरबादि मावनायखौ नुनो मोनाखै। बिथांमोना सरकार दाजेननायनिफ्राय बेकारनि जेंना लोगोसे दै जगायनाय आरो BTCनि लामा सामा दालां सोलोंथाइ बायदि बिथिंखौ नोजोर थिबोनानै बिथांमोना रायजोफोरनो गोबां खोथा होदोंमोन। नाथाय बिथांमोना गावसिनि खोथा होनाय बादि रायजोफोरनि गेजेराव हाबै जाबादि डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौमोन बेखौ मावनायखौ नुनो मोनाखै। जायनि थाखाय आथिखालनि बिथां प्रमद बर'नि सरकारनि फारसे माखासे बर' रायजो राजाफ्रा खुद्रिनाय आरो गाज्रि मोननाया रोखा नुजानो मोनदों। मानोना जाख्ल'नायखौ फोजोबनो थाखाय बा गोदान मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय बिथांनि सरकारखौ बर' रायजो राजाफ्रा मदद खालामदोंमोन। नाथाय नुनो मोनबाय दिनै बिथां प्रमद बर'नि सरकारा जाबादि रायजोनि जौगानायनि हाबा मावनांगौमोन बे बिथिङाव सोरगिदिं बिथिङाव फैलार जानायखौ नुनो मोनदों। बियो फोरोंगिरि थिसननायनि बिथिङावनो होन बा बायदि बिफानफ्राव 3थि 4थि थाखोनि जा साख्रि थिसननायनि जोंहा BTC आव गावहानो मोनसे गोहो दंमोन। बे गोहोखौ बिथांमोना हरखाबैनो DCनि आखायाव गथायनाय होनानै बे 16 डिपार्टमेन्टखौ DCनि जोहैनो माखासे स्किमफोरखौ नायसोमनाय आरो नेसेसिटी एक्शन लानो थाखाय माखासे डिपार्टमेन्टखौ मोजां रोखोमै DCनि जोहैनो माखासे डिपार्टमेन्टखौ सालायलांनाय जाथों होननानै बिथांमोना बै समाव गभर्नर रुलनि समनिफ्रायनो बिथांमोना DCनि जोहैनो बे 16टा डिपार्टमेन्ट 16 डिपार्टमेन्टफोरखौ मावनो थाखाय BTC सरकारा बिथांमोननि आखायाव गथायना होदोंमोन। जायनि जाहोनाव बिथां प्रमदनि सरकारा बेफोर डिपार्टमेन्टफोरखौ DCनि आखाइनिफ्राय बोखांनानै BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जोहै CUHT डिपार्टमेन्टनि जोहै सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि जोहै 3थि आरो 4थि थाखोनि साख्रिआवलाफोरखौ जेरै थिसननो हायोमोन बे गोहोखौ बिथांमोना आसाम सरकारनो थामहिनबा DCनो गोसो जानानैनो बै समाव बिथांमोना DCनि जोहै बेफोर डिपार्टमेन्टखौ सालायनाय जाथों होननानै बिथांमोना होनाया जोंनि नोजोराव गोग्लैदों। आरो बै डिपार्टमेन्टफोरखौ थांनायखौ लानानै गोबां आफादफोरनिफ्राय हेंथा होनाय आरो सोंखारिनाय आरो बायदि खौरां बिजोंफ्राव दान्थे बिदान्थे जालायनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। आरो BTCनि बे 40टा डिपार्टमेन्टखौ BTCनि गेजेरावनो लाखिनाय जादों आरो आसाम सरकारनिसिम बेफोर डिपार्टमेन्टखौ हरनाय जायाखै। गुबुन फारसेथिं BTCनि गोहोआसो बांसिन गोरासिन जादों होननानै बिथां प्रमद बर'आ बायदि मिथिं दावथिङाव बेफोरखौ गाथेनो थाखाय खोथा बुंदोंब्लाबो आथिखालाव बिथांनि सरकारा बे 16टा डिपार्टमेन्टखौ लांजानायनि उनाव बिथांमोननि सरकारा साख्रि होनायनि जि मोनथाय BTC सरकारा दंमोन बेखौ DCनि जोहै मावफुंनाय खामानिखौ बिथांमोना जिहेतु DCनो गसायनाय जादोंमोन DCनि जोहै सामलायनो थाखाय बे 16 डिपार्टमेन्टखौ बे 16 डिपार्टमेन्टनि गेजेरावनो बे 4th ग्रेड आरो 3rd ग्रेडनि साख्रि आवलाफोरखौ थिसन
लांनो हानाय गोहोनि जि डिपार्टमेन्ट बेफोरबो लांजाफादोंमोन। दा खोथाया जाहैबाय दिनै बिटिसिआ 4 बोसोर बारनानै 5 बोसोर जानो थांगासिनो। बे बुब्लियाव जोंनि लाइमोनफ्रा जाबादि साख्रि मोनसावनांगौमोन एबा साख्रि मोननांगौमोन, पस्ट थासेयावबो दिनै गोरों लाइमोनफ्रा फोरोंगिरि महरै थिसनजानांगौमोन, सोरबाया बायदि बिफानफ्राव साख्रियाव थिसनजानांगौ, बेखौ थिसनजानाय नुवाखै। दा बे खोथाया रोखायाव फैबाय, मानोना 16टा डिपार्टमेन्टखौ लांजानायनि उनाव बिटिसि गभर्नमेन्टनि साख्रि होनाय मोन्थायफ्रा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आखायाव गैयै बायदि जायो आरो जाय डिपार्टमेन्टफोरखौ मोजां रोखोमै सामलायनाय जाथों होननानै बिथां प्रमद बर'नि सरकारा सानदोंमोन, नाथाय बियो उल्था बिथिंथिंसो थांनाय नुदोंमोन। मानोना डिसिनि जोहै बेफोर डिपार्टमेन्टखौ जाबादि सामलायनानै सालायलांनांगौमोन बे सालायलांनायखौ नुनो मोनाखै। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बै समाव बिटिसिआव माखासे साख्रि आल्लाफोरखौ थिसननायनि बिथिङाव गोबां बेले बेजे जानायनि जाउनाव गभर्नर रुलनि समाव बैफोर डिपार्टमेन्टफोरखौ डिसिनि जोहै मावफुंनाय जाथों होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा गोसो जानानै डिसिनि आखायाव गथायना होनायानो बेनि गेदेरथार गोरोन्थि जादोंमोन होननानै जों बुंनो हायो। मानोना 6 सिडिलिं काउन्सिलाव सेल्फ रुल, थामहिनबा चिफ एमसिएलए इएम मेम्बार चेयारमेन बायदिफ्रानो गावहानो खुंनो हानाय गोहो थासेयावबो जोङो बे गोहोखौ मालायनो गथायना होनानै दिनै जोंनि मोन्थायफ्रा गोमालांनो हमदों। जाउनाव डिसिफ्राबो जाबादि समाव खामानिफोरखौ मावनांगौमोन बेफोरबायदि खामानिखौ मावना होनायखौ जों नुनो मोनाखै। मानोना डिसिफ्रा नै फैदों नै थांदों, फाइलाव माखासे खामानिफ्रा गोग्लैसोना थालांदों। दा बेफोरखौ बिटिसि सरकारा मोजां रोखोमै एसेम्ब्लियाव सेक्रेटारियेट हाउसआव सावरायलायनानै बेफोर डिपार्टमेन्टखौ जेरैखि जाया सावरायनायनि गेजेरजों, थामहिनबा बिल पास खालामनायनि गेजेरजों आसाम सरकारखौ नारसिननानै गभर्नरनि जोहै बिटिसि गभर्नमेन्टनो थिखानाय 14टा डिपार्टमेन्टखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो होफिननाय जाबाय होननानै उइथड्र खालामाब्ला दिनैनि बे प्रमद बर'नि सरकारा बिटिसिआव मोनबो डिपार्टमेन्टआव साख्रि होनो हाया। मानोना सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि जोहै जा साख्रियाव थिसननायनि हाबाफारिखौ बेवहाय सायख'नाय जायोमोन, बे हाबाफारिखौ दानि आथिखालाव दिदोमै सालायनाय सरकारा बेफोर डिपार्टमेन्टखौ उइथड्र खालामनानै बिटिसिनि प्रिन्सिपालनि जोहै बेफोर खामानिखौ मावफुंनायनि हाबाफारिखौ लायाब्ला बिटिसिआव बे 5 बोसोरनि गेजेराव साख्रि मोनगोना खोब साननो लागा जानानै दङ। गुबुन फारसेथिं जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ थांनाय इलेक्शन मेनिफेस्ट'आव जाबादि खोथा होदोंमोन, बेफोर खोथा होनाय बायदि बिथांमोना बिटिसि ओनसोलाव 5 लाखसो लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथाखौ बुंदोंमोन आरो बिटिसिखौ माब्लाबा बिथां प्रमद बर'आ सुइजारलेण्ड बादि खोब समायना खालामगोन, 5 बोसोरनि गेजेराव सुइजारलेण्डआव थांलायनो नांनाय नङा, बिटिसिआनो सुइजारलेण्ड बादि जागोन होननानै खोथा बुंदों। आरो आथिखालाव माखासे खोथाफोरखौ बिथां प्रमद बर'आ इलेक्शन केम्पेइन खालामनायनि बुंबाय थादों दि आमेरिका लन्डनफोर बायदि बिटिआरखौ खालामनाय जागोन आरो आमेरिका आरो लन्डननि गोरों गोरा मेलेमजिबिफोरजों बेफोर हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खामानि मावनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बिथाङा बे खोथाखौ सानाखै दि भारत बादि राष्ट्रआनो दिनै सुइजारलेण्ड बादि, थामहिनबा आमेरिका लन्डनफोर बादि टेक्न'लजियाव जौगानो हायाखै। दा भारत हादोरा आमेरिका लन्डन एबा सुइजारलेण्ड बादि जौगाखां जायाब्ला माबोरै थोंजोङै बिटिआरआ थामहिनबा बिटिसिआ सुइजारलेण्ड आमेरिका लन्डन बायदि जानो हायो, बेखौ बिथां प्रमद बर'आ बबे एंगेलजों बुंनानै बिटिआर ओनसोलखौ सुइजारलेण्ड, लन्डन नङाबा आमेरिका बादि जौगाखां खालामनायनि सिमांखौ नुदों, बियो खोब साननो लागा। गुबुन फारसेथिं बिटिआर थामहिनबा बिटिसि ओनसोलनि
बेकवार्ड ओनसोलफोराव हाबनानै नायोब्ला नुनो मोनगोन दासिमबो हान्थुसे हाब्रु हाबनाय बा लामा दालां गैयै खालपार गैयै कारेन्ट गैयै खायसे जायगाफोर दासिमबो दङ। दा बेफोर ओनसोलखौ लामा सामा दालांफोरखौ मोजां रोखोमै मावफुङाबासिनो बिथाङा गावनि सरकारनि दिनाव माबोरै लन्डन आमेरिका सुइजारलेण्ड बादि बिटिसिखौ जौगाखांनायनि हाबाफारिखौ लानो नाजादों बेयो खोब मिनिथावना। मानोना बिथाङा बे 5 बोसोरनि गेजेराव जुदि 16दा डिपार्टमेन्टखौ लाबोफिननो हायाब्ला बिथां प्रमद बर'आ 5 बोसोरनि गेजेराव 5 लाख लाइमोनफोरनो साख्रि होनायनि खोथायाथ' गोजाननि खोथा, सासेबो लाइमोनफोरनो साख्रि होनो हागोन बादिखौ जों नुहुरा। मानोना आसाम सरकारा गावसिनि थांखि बिथांखि बादियै दिनै गोबां लाइमोनफोरखौ साख्रि होबाय। बेफोरबादिनो जोंनि बिटिसि पार्टआवबो बेफोर जा खामानिया मावजानांगौमोन। नाथाय जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि माखासे रोंगौथि गैयै दैदेनगिरिफोरनि थाखायनो दिनै बिटिसि ओनसोलाव लाइमोनफोरखौ साख्रियाव थिसननाय हाबाफारिया लेहेम जादों। आरो गुबुन फारसेथिं 16दा डिपार्टमेन्टखौ लांजानायनि उनाव सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ थैनाय बादि जानानै थानायनि उनाव दिनै बिटिसिआव खामानि गैयै सुबुंफोरखौ साख्रियाव थिसननाय हाबाफारिया गैया जानो हमदों। दा बेफोर डिपार्टमेन्टखौ जोंनि इएम एमसिएलए सिप गासै बिपिएफ इउपिपिएल जिएसपि कंग्रेस जेसेबां पार्टी दङ बिसोरनि गेजेराव सावरायलायनानै थाबैनो बिटिसिनि सेक्रेटारियेट हाउसआव बा एसेम्बलि हाउसआव बेफोरखौ सावरायलायनानै डिसिनो होनाय 16दा डिपार्टमेन्टफोरखौ बोखांफिननानै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आखाइनि जोहै बेफोर डिपार्टमेन्टनि मावनो गोनां हाबाखौ मावनाय जाथों होननानै जुदि गभर्नमेन्ट नटिफिकेसन होनानै नङाब्ला बिटिसिआव बिल खालामनायनि जोहै बेफोर डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारखौ नारसिननानै जोहै उइथड्र खालामना लाफिनाबा खिन्थु बिटिसि गभर्नमेन्टआ बे 5 बोसोराव साख्रि थिसननो हानाय नङा। आरो साख्रि थिसननो हायाब्ला माखासे लाइमोनफ्रा जाबादि साख्रि मोनगौमोन बे साख्रि मोननायनि लामाया गोथेना थागोन। बेनिखायनो दा बिटिसि गभर्नमेन्टनि जि थासारि बेयो खोब दुखुनांथावना। आरो गुबुन फारसेथिं जोंनि बिटिसिनि माखासे लेखा गोरों लाइमोनफोरनि थाखायबो खोब दुखुनांथावना। मानोना खमावनो बे 5 बोसोरनि गेजेराव जुदि 5,000सो लाइमोनफ्रा साख्रि मोनब्लाबो 5,000 न'खरा मोजां अबस्थायाव मोजां थासारियाव फैगौमोन। आरो बे 5,000 न'खरनि मानसिफ्रा बोथिनि ओंखामखौ सुखुयै मोनजागौमन। दा दुखुनांथाव खोथाया जाहैबाय 5 बोसोरनि गेजेरावबो बिटिसि गभर्नमेन्टआ दिनै साख्रि होनो हायैया बे गभर्नमेन्टनि माखासे उइक पइन्ट आरो रोंगौथि गैयै सासन खालामनायखौसो जों नुनो मोनदों। बेनिखायनो बिथां प्रमद बर'आ जेरैखि जाया थाबैनो बेफोर डिपार्टमेन्टफोरखौ उइथड्र खालामफिननानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जोहै जुदि बिटिसिखौ सालायनो नाजायाब्ला खिन्थु बिटिसिनि जौगानायनि हाबाफारिया बांसिनै लेहेम जागोन आरो लाइमोनफोरनि बिथिङाव खोब थासारिया गाज्रिसिन जाहैगोन। दा बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्राबो बेफोराव बिफाव लानानै जों मोजां डायनामिक लिडारखौ सिलेक्सन खालामनानै फैगौ बुब्लियाव आरो फिन दैथायहरफिननो हायाबा आरो फैगौ बुब्लियावबो बेबादि थासारिजोंनो जों गबनांगौ जायोब्ला खोब साननो गोनां जागोन। आरो गुबुन फारसेथिं बे खोथाखौनो बेस खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ बुंगासिनो दङ बै 16दा डिपार्टमेन्टखौ लाबोफिननानै थाबैनो बिटिसिआव बेकार जेंनाखौ सुफुंनाय थामहिनबा लेखा गोरों लाइमोनफोरखौ 3थि 4थि थाखोआव बिटिसि सरकारा थाबैनो साख्रियाव थिसननांगौ आरो बिटिसिआव 10,000 अलरेडि टेटआव पास जानानै थानाय लाइमोनफोरखौ फोरोंगिरि मासियाव थिसननांगौ होननानै बिथांमोना बुंबाय थादों। आरो बेफोर डिपार्टमेन्टखौ डिसिनि आखाइनिफ्राय लाबोफिननानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जोहै बिथां दिपेन बर'आ मावजानो लुबैनायखौ आथिखालाव प्रेस मिडियानि गेजेरजों बिथाङा बुंदों। आरो गुबुन फारसेथिं मोनसे मख'नांथावना खोथा दि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया थांनाय 13 डिसेम्बराव सारिदुवाराव जानाय मोनसे जथुम्मायाव बुंदों दि लकसभा बिसायख'थिनि गेजेरावनो बिटिआरनि माखासे दफाफोरखौ मावफुंनांगौ
आरो मावफुङाब्ला बे BTR ओनसोलनि माखासे जौगानाया लेहेम जागोन आरो BTR नि जौगानायखौ लुबैनानै बिथाङा आसाम सरकारखौ बा आसामखौ बिथाङा खावलायदों दि नैबे अग्रदूत दैनिक अग्रदूत फोसाव बिलाइनि जोहै बे खोथाया रोखा रोखा फोसावजादों दि लकसभा निर्वाचन पूर्वे बर' शान्ति चुक्ति दफा कार्यकरी कर'नर दाबि सरकारि हकियनि एबसुर सभापति थामहिनबा लकसभा बिसायख'थिनि गेजेरजों बर'नि गोजोन गोरोबथानि माखासे सुक्तिफोरखौ सुफुंनो थाखाय एबसुनि सरकारिनिसिम हुमखि होनाय दा बिथांमोना बुंदों आमी অসমৰ বুকুতে জীয়াই থাকিবলৈ বিচাৰো অসমৰ বুকুতে আমি আমাৰ প্ৰাপ্য অধিকাৰ লাভ কৰিব বিচাৰো बिथांमोना बुंदों जोङो आसामनि बिखायावनो थांनानै थानो लुबैयो आरो असमर बुकुटे आमी आरो आसामनि बिखायावनो जों जोंनि मोनथायफोरखौ लानो लुबैयो बेबायदि होननानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायदों सनितपुराव जानाय बे सारिदुवारनि एबसुनि जोहै दैदेनजानाय बे जथुम्मायाव बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन बेनि गेजेरजों 2020 आव जानाय BTR सुक्तिखौ सरकारा जाबादि समाव समाधान खालामनांगौमोन बेखौ समाधान खालामाखै बे खोथाखौ लेहेमै खामानि मावनो नाजानायखौ बिथाङा बुंदों आरो गुबुन फारसेथिं फरेस्ट लेन्डफोराव थानाय माखासे फरेस्टआव थानाय सुबुंफोरखौ फरेस्ट डुवेलिं एक्टनि जोहै पाट्टा होनानै बेफोर हाफोरखौ जनजाति सुबुंनो पाट्टा होनो थाखाय बिथाङा खावलायदों लोगोसेयावनो बिथाङा बर'फोरनि फोरोंगिरिनि जेंना हानि जेंना लोगोसे बर' स्कुलनि जि फरायसालिनि हाल-साल बेफोरखौ सरकारा मोजां रोखोमै समाधान खालामनो हायाबा एबसुआ बेफोरखौ मावफुंलांनो थाखाय सरकारनिसिम अराय नारसिनबाय थानाय जागोन बेखौ बिथांमोना बुंदों आरो एबसुआ माब्लाबाबो बेफोर जेंनाखौ सरकारा समाधान खालामनानै होआब्ला अरायसम बिनि फारसे एबसुआ खामानि मावलांबाय थागोन बे खोथाखौ बे सारिदुवारनि एबसुनि जथुम्मानि गेजेरजों बिथाङा बुंदों दा खोथाया जाहैबाय 2024 आव जानो गोनां जि लकसभा बिसायख'थिनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि सिगां BTR नि दफाफोरखौ मावफुंनायनि खोथाखौ भारत सरकार थामहिनबा सेंट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट ना बुंबाय थादोंमोन 2024 नि गेजेरावनो BTR नि गासैबो दफाफोरखौ मावफुंनाय जागोन होननानै बुंदोंमोन आरो गुबुन फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरियाबो 2024 नि गेजेराव BTR नि सुक्तिफोरखौ मावफुंनाय जायाब्ला एबसुआ बड'लेण्ड हांगामानि जि थांखि बेखौ लाफिननाय जागोन होननानै हुमखि होदोंमोन नाथाय 13 डिसेम्बराव जानाय जि जथुम्मायाव बिथाङा बिबुंथि होनाय बादिब्ला आसामनि बिखायावनो थानानै जोंनि मोनथायफोरखौ लानो लुबैयो होननानै बुंदों अब्ला बेनिफ्राय जों मिथिनो हायो बिथांमोना 2024 नि गेजेराव BTR सुक्तिनि दफाफोरा मावफुंजायाब्ला हांगामा खालामगोन होननायनि ओंथि आरो 13 डिसेम्बर खालि बुंनाय खोथायाव गुबुन फारसेथिं बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुनि हांगामानि खोथाखौ दोनथ'नानै आसामनि गेजेरावनो थानानै आसामावनो थानानै बर'फोरनि मोनथायफोरखौ लानो लुबैनाय खोथाया बिथांनि बिबुंथिनि गेजेरजोंसो जों नुजानायखौ नुनो मोनदों दा बे बिथिंखौ नायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्डनि दोहौ लाबोफिनगोननि जि हुमखि होनाय बे हुमखि होनायजों गोबां फाराग दं होननानै जों बुंनो हायो जियानो जा 2024 नि गेजेराव BTR नि दफाफोरखौ मावफुंजानायखौ साफ्रोमबो बर'आनो लुबैदोंमोन नाथाय आथिखालनि सरकारनि जि उन्दुगादोरा आखु बे आखुखौ नायोब्ला BTR नि दफाफोरा थि समाव मावफुंजानाय नंला आरो गुबुन फारसेथिं BTR ओनसोलाव माखासे बर' गामिखौ सेटेलाइट सिस्टेमै बासिख्ल' सीमा बाउन्डारिखौ लायाबासिनो थोंजोङै बिथांमोन थामहिनबा ट्राइबेल गामिफोरखौ 50% थानायखौनो थिसननांगौमोन नाथाय आथिखालाव 70-80 थानाय बर'खौ
सोनायनि खोथायाथ' गोजाननि खोथा दा 100% बर' थानाय ओनसोलफोरखौसो BTR आव सोसननायनि हाबाफारिया जादों आरो गुबुन फारसेथिं बेबादिनो सेटेलाइट सिस्टेमै बर' गामिखौ सायख'नानै BTR आव सोनो नाजायोब्ला आरो सेटेलाइट सिस्टेमैनो बासिख्ल' माखासे नन बड' कमिउनिटिनि सुबुंफ्राबो आसाम फारसे बिथांमोना जायखारलांफिननायनि खोथाया रोखा जागोनखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो आथिखालाव BTR नि जि सीमा बाउन्डारि इमप्लिमेन्टेसन खालामनाया जाबादि समाव जानांगौ बे जायाखै, बे लेहेम गतिजों खारदों। दा बेखौ नायोब्ला बर'नि जेंनाया खोब दुखुनांथावना। गुबुन फारसेथिं NDA बिदा फंबायफ्रा थि टाइमाव गनांगौमोन, बेखौबो सरकारा सख'नो हायाखै। दा बेखौ नायोब्ला BTR गभर्नमेन्टनि माखासे हाबाफारिखौ खोब लेहेमै मावनायखौ जों नुनो मोनदों आरो गुबुन फारसेथिं बिथांमोना BTR ओनसोलाव जाबादि डेभेलपमेन्टनि फान्ड लाबोनानै बिथांमोना जोंनि ओनसोलखौ थामहिनबा BTR ओनसोलाव जौगाहोनांगौमोन, बेफोरबायदि जौगाहोनायखौ नुनो मोनाखै। दा जोङो मेगन फिदिंबानो नुयो 2020नि उननिफ्राय BTC ओनसोलाव दावबायनानै नायोब्ला मोनबेसे गोदान लामा खोजादों, मोनबेसे दालान थामहिनबा बिल्डिं स्कुल कलेजनि न' बां लुनाय जादों, बेखौ रोखा रोखा जों आखाइ मोजोमाव साननो हायो। दा बेफोरखौ नायोब्ला BTCनि जि जौगानाय बियो खोब लेहेमै जागासिनो दं होननानै जों बुंनो हायो। जियानो जा, आं दिनैनि कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। कन्टेन्टखौ आङो बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन, नङाबा स्किप खालामनानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा भिडिअनि गासै खोथाफोरखौ मिथिनो हानाय नङा। लोगोसेयावनो जायफ्रा गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आं खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो साखाथियाव थानाय बेल आइकननि सुइचखौ अन खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांनिसिम सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर' हारि। 2024-25 सेसन एबा बोसोरनि थाखाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इनस्टिट्यूट फसंथानाव NM आरो डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि एडमिशन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। फरायसाफोरनि मिजिंखौ जाफुंसार होनाया जोंनि मोनसे गिदिर थांखि। NM नि बिजाथिया थाखो 10 आरो मेडिकेल लेबरेटरी टेक्निशियाननि बिजाथिया थाखो 12 उथ्रिसार जाब्लानो जागोन। उदालगुरि जिल्लानि DRDM मावखुलिनि सेरावनो थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इनस्टिट्यूटआव एडमिशन लानो गोसो गुदुं फरायसाफोरा 9957293454 आरो 9394804239 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।